खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दारकुसि जौसिन फरायसालियाव सोलोंथायारि हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारि लानाया मोजां जोबलांबाय। बे हाबाफारियाव तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि जिबनजिउ बसुमतारी, बानसौ गाहाय नेहाथारि मिलिनियर बर', सोलोंथाइ नेहाथारि मिथिंगा राजा बसुमतारी, गेलेमु नेहाथारि दैथुन नार्जारी, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बरमहरन सरगियारि, रांगिरि रबिराम बर', दारकुसि जौसिन फरायसालिनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसा फरायसुलि आरो दारकुसि VCDCनि मासिगिरि बिरलां बर'आ बाहागो लादोंमोन। हाबाफारिखौ मासि लाना दैदेनदोंमोन दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सानसुमा बर'आ। दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेनि हाबाफारि लानानै दारकुसि हायार सेकेन्डारि फरायसालियाव मोनसे सोलोंथायारि हाबाफारि लादों। बेनो जाहैबाय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावबिथांखि बायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि स्किलनि जोंनि आपडेट बा जोंनि फरायसाफोरखौ आपडेट खालामनायनि थाखाय जोङो जिउ राहा दानायनि मोनसे बिथिंखौ लानानै जोङो हाबाफारिखौ लादों। लोगोसे बेजोंनो लोगोसे जोंनि माहारिबाद बड' नेसनेलिज्म जायखौ बर' माहारिबाद होनना बुंनाय जादों। दा बे मोननै आयदाखौ सरजाबनानै दिनै दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों नैबे हाबाफारिखौ जाफुंसार होनो हानानै। दिनैनि बे हाबाफारियाव जोंजों लोगोसे बा आलासि महरै बाहागो लानो हानाय जोंनि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानसौ गाहाय नेहाथारि मिलिनियर बर' आरो लोगो आफादगिरि जिबनजिउ बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि मिथिंगा राजा, लोगो सोलोंथाइ नेहाथारि गबाराम बर', बिथांजों लोगोसे तामुलपुर जिल्ला फरायसा आफादनि गासै बिबानगिरि बिथांमोन, लोगोसे दखरा आफादनि गासै बिबानगिरि, लोगोसे जोंनि बा दारकुसि हायार सेकेन्डारि फरायसालिनि फोरोंगिरि सार मेडाम बिथांमोनखौ नैबे हाबाफारियाव लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो फरायसाफोरनि जि बाहागो लानाय बे हाबाफारियाव नैबे हाबाफारिया सोलोंथाइनि जा हाबाफारि बे मोजाङैनो जाफुंसारदों होननानै जों बुंनांगोन। दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मोनसे थांखि आरो नोजोरजों जों आवगायलांनो नाजादों। जोङो मोनफ्रोमबो फरायसालिफ्राव हाबनानै जोङो हायार सेकेन्डारिल' नङा, LP ME फरायसालिफोर बा माखासे बर' मिडियामनि प्राइभेट फरायसालिफोर बेफोरावबो जोङो हाबबोदों आरो फैबाय थानाय समफ्रावबो जों हाबबोबाय थागोन आरो बिथांमोनखौ जों खबर लानाय मोनसे हाबाफारिया जोंहा सोलिगासिनो दङ। फरायसाफोरनि थासारि, स्कुलनि थासारि, फोरोंगिरिफोरनि थासारि मोनफ्रोमबो बिथिंखौ नोजोर होनानै जों हाबाफारिखौ लाबोबाय दङ, लाबोबाय थागोन। फारसेथिं जोंनि आथिखालनि जि थासारिफोर, जोंनि लाइमोनफोरनि जि दुखुनांथाव थासारिफोर, जोंनि लाइमोनफोरनि जि सांग्रांथि, फारसेथिं सेल्फ कनफिडेन्स आरो जा जुजिनाय नाजानाय, बेफोरखौ लानानै बिथा खालामनानै फरायसा आफादा हानायसिम हाबाफारि लानो नाजागासिनो दङ। आसा खालामदों फैबाय थानाय समफ्राव जोंनि दारकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बयनिबो, जोंनि रायजो राजाफोरनि, जोंनि समाजनि सानसुमैफोरनि बिथांमोननि थुलुंगा आरो बोसोनजों जों अरायसम दावगालांनो हागोन। बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय।